हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM अफ फरेस्ट डिपार्टमेन्ट फेरेंगानि सायाव रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। माने बिथांमोना बुंदोंमोन UPPL एबा फेरेंगानि जि प्रतिश्रुति होनाय, बिथांमोना इलेक्शन जायैनि सिगां एबा पावाराव फैयैनि सिगां इलेक्शन केम्पेइन खालामनायाव जुदि पावाराव फैयोब्ला जों गोरिब गुन्द्राया बयबो समान मोनथाय मोनगोन, हानि फाटा मोनजोबगोन। जेसेबां माने हादान ओनसोलाव थानाय गोरिब गुन्द्राफोर रायजो जानाय रायजो राजाफोर दं, बिथांमोना जि जायगायाव माने होम सेटलमेन्ट खालामदों, जि जायगायाव दङ, बिथांमोना बे जायगायावनो थाथों, जेबो गिनांगौ गैया। पावाराव फैनाय लोगो लोगो बयनिबो सुबिदा जागोन आरो जेसेबां गोरिब गुन्द्रा जोंखौ सापर्ट खालामनाय UPPL नि सापर्टार्सफोर दं, बिथांमोननो पावाराव फैनाय लोगो लोगो हानि मोनथाय होगोन, हानि फाट्टा होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बयबो दिनै नुनो मोनबाय प्रमद बर' दैदेननाय एबा फेरेंगानि जि खोथा बुंनाय एबा UPPL सरकार दिनैनि दिनाव रायजो राजाफोरखौ ओरैबायदि गोदाव सोराव खालामदों, मेगनाव मुदै दुखु खस्थ' होदों। नैबेबायदि अखा हानाय बोथोराव बिथांमोनखौ बै टाइमावबो इभिक्सन खालामदों आरो इभिक्सन खालामनो थांगासिनो दंबावो। बेनो नामा नोंसिनि हानि फाट्टा होनाया? बेनो नामा नोंसिनि अधिकार मोननाया? बेनो नामा नोंसिनि पाब्लिकफोरनो समान मोनथाय हानि मोनथाय राननानै होगोन होननाया? मा जाखो दिनै गासिबो उल्थाजोब। बेखौनो परिबर्तन होननानै बुङो नामा? रायजोफ्रा कमेन्ट खालाम। ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो, नोंथांमोना बयबो सांग्रां जा। UPPLआ जेरैखि जाया थगायनानै पावाराव फैदों, बे रोखा। जेरैखि जाया एनि हाव रायजो राजाफोरखौ जाम्बि जाम्बाफोरखौ थगायनानै पावाराव फैग'नो हाबानो जाबाय। बिसिनाव सिगाङावनो दंखायोमोन बेबायदि माखासे हप्स एन्ड ड्रिम्स आरो माखासे पलिसि मेकिं खालामखानाय दंखायोमोन। रायजो राजाफोरखौ बिसोरो थगायनानै ओरैबायदि माने पलिसि खालामनानै दिनै पावाराव फैबाय। रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामबाय। दिनै मा मोनखो रायजो राजाफ्रा? सापर्ट खालामग्राफ्रा मा मोनखो? दिनै बिथांमोना सुक्ति खालामनानै लाबोनानै जोंनि BTC आव जेसेबां माने ग्राजिं लेन्ड, जेसेबां वाटार बडिसफोर दं, बेखौ स्टेट सरकारा रिभिउ खालामनानै नायगोन। रिभिउ खालामनानै नायखांनायनि उनाव सोर बबे बायदि हायाव न' लुनानै थादों, सोर ग्राजिं लेन्ड, सोर वाटार बडिसफ्राव बिथांमोना सेल्टार खालामनानै थादों, बिथांमोनखौ रिभिउ खालामनानै इभिक्सन खालामनाय जागोन होननानैसो लिरनानै बे एकर्डआव लाबोदों। बिथांमोना एकर्डआव लिरनानै लाबोनांगौमोन जोंनि BTC ओनसोलाव थानाय जेसेबां गोरिब गुन्द्राफ्रा हाग्रा ओनसोलाव एबा हाजो ओनसोलाव एबा हादानाव रायजो जानानै एबा होम सेटेलमेन्ट खालामनानै सेल्टार लादों एबा आश्रय लादों, बिथांमोना हाखौसो होजोबनांगौ होननानै बे एकर्डआव लिरनानै लाबोनांगौमोन। नाथाय बाव जेबो लिरनाय गैया। सरकारा हाखौ लागोनसो होननानै लिरनानै लाबोदों, जायनि थाखाय दिनै स्टेटनि जि अर्डार, चिफ मिनिस्टारा जि अर्डार होयो, बेखौनो दिनै BTC नि एबा UPPL नि दैदेनगिरिफ्रा दिनै खामानि मावनांगौ जायो। बिथिंनि उल्थायै जेबो खोथा बुंनो हाया, बिसिनि अपोजिट जेबो खोथा बुंनो हाया। बिकज बिथांमोना जुदि बुङोब्ला सिदा खोथा सरकारखौ सिफायगोन, उमुकजोंसो सरकार दागोन, नैबेबायदि बुंनानै रायजो राजाफोर दिनै UPPL खौ दम होनानै एबा बुरखायफ्लानानै बेबायदि बुंनानै दिनैनि दिनाव सरकार सालायगासिनो दं, जायनि थाखाय दिनै बिथांमोना जेबो बुंनो हाया। ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानांगोन। इभिक्सन खालामनाया मानि थाखाय खालामखो? मानो? रायजो राजाफोरनो हानि मोनथाय होनांगौ ना बले इभिक्सन खालामनांगौ? रायजो राजाफ्रा बेखौ स्टाडि खालामनानै नायदों। ओंखायनो आं रायजो राजाखौ गुरै खावलायो, नोंथांमोना फैबाय थानाय समाव कनसियास जादों। आदारवाइज जुदि नोंथांमोना कनसियास जायाब्ला फैबाय थानाय समाव बुहुद जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुहुद माने अलखदाव गोलैगोन, बुहुद खैफोदाव गोलैगोन, जायनि थाखाय दिनै BTC आ दिनै दंस' जानो थांगासिनो दङ। अलमस्ट जाखाबाय।
आरो जानो थांगासिनो दंबावो। स' जों बेखौ अल टुगेदारलि खामानि मावनानै गावजों गाव मुसुयेलि प्रप'जल खालामलायनानै जों बयबो बिनि सायाव जों खामानि मावनांगोन। अब्लासो जों बे BTC खौ रैखा खालामनो हागोन, नङाब्ला जों हानाय नङा लोगोफोर। थेंक इउ।